Hello friends, bye Bodo info official YouTube channel da finally Assam metric result da binisel latest update la bawbai manana ese sigang moनसे video होदोंमोन upload होदोंमन जेराव माखासे notice को लानानै गोबां गोनो गोथो जादोंमोन social media आवहाय दा बेखौनो बिथां education minister update खालामदोंमोन tweet खालामदोंमन जे रिजाल्टआ होनाय नङा एबा बे fake notice होननानै नाथाय SEBA निफ्राय मोनसे गोदान official notice फैबाय नोंथांमोननि रिजाल्टनि बागै दा बेखौ जों नायगोन आरो रिजाल्ट को बोरै नायनांगौ 10:30 जानाय लोगो लोगो नोंथांमोना बोरै नायनांगौ बिनि सायाव A to Z आपडेट लाबोदों दा बेखायनो भिडिअखौ नायदो जोबजासिम सिगाङाव जायफ्रा भिडिअ नायदोंमोन लेटेस्ट बे दानिया गोदान भिडिअ दा नोंथांमोना बेयाव अफिशियेल नोटिसखौ मोननो हासिगोन दा बे जाबाय नोटिफिकेशन SEBA निफ्राय बेयाव होनाय दङ 20 एप्रिल दा बेखौहाय SEBA निफ्राय टुइट खालामनाय मोनबाय दा अफिशियेल साइट SEBA एसे बिजि जाबाय थादों बेखायनो गेवाखैमोन दा बेयाव गोदान मोनसे अफिशियेल नोटिस नोंथांमोननि रिजाल्ट डेट आरो लोगोसे टाइम 20 एप्रिल एबा दिनै 10:30 जानाय लोगो लोगो नोंथांमोना नायनो हासिगोन दा बोरै नायगोन नोंथांमोननि एडमिटआव मोनसे रोल कोड थायो ओके बेखौ नोंथांमोना होथारनांगोन जेरै B24 डेज दङ बेनिफ्राय एग्जाम्पल दं बेयाव नायदो बेनिफ्राय नं दङ बे नंखौबो नोंथांमोना होथारनांगोन फार्स्टआव रोल कोडखौ होनांगोन बेनिफ्राय नंखौ होनानै नोंथांमोना रिजाल्टखौ नायनो हागोन दा साइडआ SEBAया गोबां बिजि नालाय बेखायनो गासै 10टा अफिशियेल वेबसाइट दङ बेयाव नोंथांमोना नायनांगोन दा फार्स्टआव नै नोंथांमोना मोनदों बेनिफ्राय बिथिंबो दङ दा SEBAया गोबां बिजि जायो बेखायनो नोंथांमोना एडिशनेल माखासे लिंक्स मोनदों बे होनायाव ट्राइ खालामबानो जाबाय अब्लानो रिजाल्टखौ दिनैहाय नोंथांमोना नायनो हासिगोन ओके दा बे जाबाय SEBA.online.org फार्स्ट दङ बेयाव जायाब्ला गुबुन गुबुन लिंक्सआव नोंथांमोना नायबानो जाबाय स' बयनिसिमबो अल द बेस्ट थाबाय सिगांनि भिडिअ जायफ्रा नायदोंमोन बे जाबाय लेटेस्ट बेखायनो आं बुंखादोंमोन जे गोदान नोटिस फैबा नोंथांमोना फिन खनसेबो भिडिअ मोनगोन होननानै दा बयनिसिमबो अल द बेस्ट थाबाय बेनिफ्राय थाबैनो रिजाल्ट चेकिं खालामनाय भिडिअ फैबावगोन दा आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायबाय थागोन आरो हानायसेबां शेयार खालामगोन बेनिफ्राय रिजाल्टखौ बोरै नायो होनोब्ला SEBA अफिशियेल साइटआ गोबां दायो बिजि जागासिनो दङ बेयाव गेवाखै बेनिफ्राय गुबुन मोनसे 6 रिजाल्ट होनाय दङ बेयावबो नोंथांमोना नायनो हागोन दा जोङो ट्राइ खालामगोन माबोरै जादों आरो बेनिफ्राय नोंथांमोना भिडिअखौ नायबाय था अब्लानो बुजिजोबगोन HS फाइनाल रिजाल्ट दासिमबो डेट ओंखारथ'वाखै दा जोङो मोनसे साइडआव फैबाय 6 रिजाल्टआव आरो बेयाव फैनाय लोगो लोगो HSLC रिजाल्ट मोनदों 2024 बेयाव नोंथांमोना क्लिक खालामबानो नोंथांमोना दाहाय एक्टिभ जाबाथाय रिजाल्टखौ बेयाव नायनो हागोन नै स' 10:30 AM होगासिनो दङ बेनिफ्राय दा बे रिजाल्टआ कामिं सुन जागासिनो दङ नोंथांमोना SEBA HSLC क्लास 10 रिजाल्टस बेयावनो नायनो हागोन आरो जेब्ला नायो नोंथांमोना गासिबो डिटेल्सखौ बेयावनो मोनजोबसिगोन दा बयनिसिमबो अल द बेस्ट थाबाय जाहाथे रिजाल्टआ नोंथांमोना मोजांनिफ्राय मोजांसिन जाना फैयो